जों बागान खालामनानै बयबो मिथिखागौ मारै बिस्वकर्मा। बिस्वकर्मानि फुजा होनो नागिरदों आरो बिदिनो आंजों लोगोसे बयबो सापर्ट खालामनो हादों आंखौ, लोगोसे कमेन्ट शेयार खालामनो हादों। जाबाय जोंहाबो लोगोफोर होसिगोन आरोना बिसिना होबोदों सासे प्रसाद बरिया आरो नुखाबाय गोथाव माइरं होयो बारा बुरजा खालामासै आरोना लोगोफोर, बयहाबो होयो नालाय जानो बांद्राय फैदों आरोना आगोल फैयाखै न'खर होखायो। मा बावबाय दे, फैदो फैदो। बाबुनि साइकेला नायना माबायदि जाखो? मोजां जाबायथ'। नङालाय ओरै गोजाननिफ्राय एसे ओरै खेबनां। रेडि जाबाय। बिबार होलायनाय जाखोब्रा। गारिखौ बिबार बारबायदों नै एमे होखांजोब्बाय, दाना जानोसै आरोना ने। नै जाबावनोसै आं दे जादो जादो जानोसै जानोसै आरोना लोगोफोर प्रसादखौ। जानोसै जोंहा प्रसाद जानोसै लोगोफोर होननाय जालायनाय। जाबाय। मालाय जि गोजोनानो जाबाय जों जानाया। गोथाव मोनदों बाबु? नोंहाबो गोथाव मोनदों ने? ए गोथाव मोनदों नोमा? दे जादो दे। हायाव जिरायनानै जादो जोङो। माबा हायाव जिरायलायदों देनजारसो ने? हायाव जिरायबाय जिरायबाय। नोंहालाय गोथाव मोनदों दा प्रसादखौ? गोथाव मोनदों, गोथाव मोनदों। ए दे। फोरोंबाय बुंदो। सासे आब'आ होनदों आरोना रजे रानिया गोसा रायलायजादों होननानै। जागोन दे आब', आं गोसा रायलायगोन, फिसा फिसा खोनायो माने आंनि रायलायनायखौ। ओमफ्राय मोनसे दंबावो, सासे आदाया सोंदों आरोना खम जारला नामा नाइस होनो नाइस ओमफ्राय thank you स' माच। ओमफ्राय हाबा जाबाय नामा नोंलाय? आं हाबा जाथ'वाखै दे, खम जारला जागोनसो आरोना, जानांसिगोन, हाबा जानोसै आरोना। ओमफ्राय नैबे मामिखौ सासे आदाया सोंदों आरोना राहुल होननाया ना रानिया सोरनिब्रा? बे रानिया जोंनि आब'नि फिसाजो आरोना, आदा आदामोन जोंनि आमाइनि फिसाजोनि फिसाजो ने माने ओइ हाय होनहरलाय लोगोफोरखौ, हाय लोगोफोर होन, हाय लोगोफोर होन। खोनाखाबाय दा आदा राहुल? बे रानिया आब'नि फिसाजो। बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय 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 होनदो, बाय बाय।